मोजाङै खुलुम सानैबो लोगोफोर आङो फुल भिडिअ खालामगासिनो दं गाइस माथो जाबावगोन लोगोफोरना जुगानो भाइरेल जाजोब्बाय फ्रायानो लोगोफोर कनफिउज जागासिनो मिथि एक्ट्रिसनि हाबाया बहा जामारखो खायफाया बुंदों उदालगुरियाव खायफाया बुंदों बहा खिन्थु आं बुंगासिनो दे बिनि हाबाया एक्चुवेलि मा प्लेसाव जामारदों बेखौ दसेनो बुंगासिनो आरोना ओमफ्राय आङो मैया हराव लोगोफोर आङो माने थाब बुंदो दे माने आं बारा एक्टिभ गैया आरोना ससियेल मिडियायाव मैया हराव आरोना खिन्थु फुङाव उथिनानै नायबाय दे खालि मैदेर आं सानदों मा क'क्राझाराव मालाथो मारै मैदेर फैनांगौब्रा क'क्राझारावथ' बिदि माने हाग्रा जिङावबो गैयाना आरो सिदा मानसि क'क्राझारावलाय मा मैदेर फैनांगौब्रा ओमफ्राय हरावसो मिथिबाय माने आरो भाइरेलबाव मैदेरनि भाइरेलखौलाय गासैबो मिथिखाबाय जानांगौ आरो ना मा मैया हराव बहुत भाइरेल जाखादों आं मैया लोगोफोर आं मैया आठथायाव उन्दुबाय दे माने आठथायाव मैया भिडिअ बनायखानानै आं माने उन्दुदो आरो ना बेनिखाय आं बारा निउसबो लानाय जाखायाखैमोन लोगोफोर बाय दा वे जियानो जाया मानो दिनै जाबाय 5 जुन वर्ल्ड इनभाइरमेन्टेल डे माने बुहुमनाङारि आबहावा सान होननानै बुंजागोन बर'आव माने फ्रायानो माने बिफां गायो दिनैनि समाव खिन्थु आं माने बिफां गायनायनि जेबो प्रिपेयार खालामनाय जायासै आरोना बिफां माने 5 जुनावल' बिफां गायनांगौ बेल' नङा लोगोफोरना फ्रायानो माने 5 जुनाव गायनाय देखायो आरोना खिन्थु बिदि नङा माने बिफाङा माने जिखि जाया बे एप्रिल मे बे समावनो माने बिफां गायनायनि सम आरोना जाय समाव अखा हाजेनो बे समावनो माने बिफांखौ गायनांगौ आरोना माने गावनि मोजांनि थाखाय बुहुमनि मोजांनि थाखाय बुहुमनि फिउचारनि मोजांनि थाखाय आरोना आबहावानि थाखाय माने अक्सिजेननि थाखाय मेनलि पियर अक्सिजेन अके बेनोसै ओमफ्राय आङो मैदेरनि भाइरेलनि सोमोन्दै बारा जेबो बुंला मानोना गासैबो मिथिखागौ जानांगौ आरोना माने सासे बोराय मानसिया जाय बहुत क्ररपति बे माने सासे गुबुन सिख्लाजों माने लाइन लादों आरोना बेयावनो बहुत दावराव जालायनाय आरोना माने माथो बुंबावनो आरो आजिखालि जुगाव बेफोरखौ मा कालसारसो होनना बुंनांसिगोन ना माने बहुत सोलियो आरोना माने लोगोफोर बहुत सोलियो दे माने भाइरेलसो जायाना माने बहुत सिङाव माने बहुत सोलियो आरोना जाय क्ररपति बिसोर माने उन्दै सिख्लाफोरजों माने बिदि माबा खालामनाय माने बहुत सोलियोलै आं बुंनोसो बोरैबा नांलायो आरोना माने मिथियो आरोना लोगोफोर माथो बुंबावनो बिनि सोमोन्दै आङो जेबो बुंनो सानला माथो बुंबावनो लोगोफोरना दायो आं दोङो नै दासो सिखारदों आं नै रुमा आंनि लोगोफोरनि ओमफ्राय मिथि आब'नि हाबाया जादों मुम्बाइनि मोनसे माबायाव आरोना मन्दिराव जादोंनो बोरै बेयाव जायखो आं बेखौथ' जेबो मिथिला आं मिथिनायखौ बुंबाय आरोना ओमफ्राय हाबानि फुल क्लिपखौ आं लोगोफोर दायो देखायगासिनो माने मैयाफोरथ' दासान्दिलाय फ्रायानो माने फुल क्लिपखौ मोनाखैसो आं माने लोगोफोर दायो आङो फुल भिडिअखौ देखायगासिनो मोजाङै खुलुम सानैबो गोदान संसार लोगोफोर बेखिनियानोसै दिनैनि भिडिअआ जि हायो देखायनो सानबाय आं निउ आपडेट्सफोरखौ ओमफ्राय माबाफोर निउ आपडेट्स मोनबा लोगोफोर देखायगोन आरोना जाय दासिमबो लोगोफोर आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामाखै साबसक्राइब खालामना लाबानो जाबाय दे बेखिनियानोसै नेक्स्ट लोगो मोनसै